Hello everyone, this is Birjoy motivational speaker. आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिक शेयार खालामनो नागिरदों। बे टपिकआनो जाहैबाय how to win the people. माने मानसिफोरखौ जोङो बोरैहाय देरहानो हायो बा how to influence people. माने मानसिफोरखौहाय बोरै नोङो इनफ्लुएन्स खालामनो हायो नोंनि फारसे। दा आंनि टपिकआ बिनि सायाव जागोन मोननैसो आङो आइडिया शेयार खालामनो नागिरदों बिनि सायावहाय जोङो मानसिफोरखौ बोरै देरहानो हायो बा मानसिफोरनि गोसोखौ जोङो बोरै माने गुरै खालामनो हायो बा नोंनि फारसे सानहोनो हायो बा नोंखौ मोजां मोनहोनो हायो। थ' खोनासंदो बिदिब्ला लोगोफोर बेफोर जाहैबाय जोङो जुदि मानसिफोरनि गोसोखौ नोङो देरहानो सानदोंब्ला बेबो मोनसे खोथा दङ नोंथाङा बे खोथाखौहाय गोसोआव लाथारनांगोन। बेनो जाहैबाय जुदि जोङो मानसिफोरनि गोसोखौ देरहानोब्ला बा नोङो सोरनिबा गोसोखौ देरहानोब्ला नोङो बै मानसिनि साननायावसो नोङो थाहैनांगोन। माने बुजिनो नाजानांगोन नोङो जे ओरैबायदि जे जुदि नोङो सासे मानसिखौ बा सासे मानसिनि गोसोखौ नोङो मोजां मोननोब्ला बा नोंनि फारसे मोजां मोनहोनोब्ला बै मानसिया मा लुबैदों एबा बै लुबैनायखौ बियो बोरै मोनफुंगोन नैबिनि सायावसो नोंथाङा नोजोर खालामनांगौ। थारमाने नोङो हेल्प खालामनांगौ बिथांखौ बिथांनि सिचुएसन बिथांनि थासारि बिथाङा मा रोखोम बिथाथियाव दङ जों बैखौ स्टाडि खालामनोब्ला जोङो बै सुबुंनि गोसोखौ जोङो जै खालामनो हायो। दा मोनसे एग्जाम्पल दङ जोङो सानो जोंनिखौ जोङो राइट सानो सोरनिबा गोसोखौ जोङो बोरै देरहानो बिनि सायाव साना जों साफ्रोमबो बांसिनानो मस्ट अफ आस माने ओरैबायदि सानो जे गावनिखौल' राइट सानो जोङो मालायनिखौ साना मालायखौ स्टाडि खालामा सोरबाया बबे सिचुएसनाव दङ बेखौ जोङो साना बिजिरा बेखौ बिजिरालासिनो जोङो एक्ट खालामो जोंनि साननाय बायदि। दा बै समावहाय जोंनि साननाय आरो बै सासे मानसिनि साननायजों क्लेश जालायलायो जोङो बेवहाय बै सासे मानसिजों जोङो क्लेश जालायनायनि गेजेराव बाथ्रानि गेजेरजों बा बायदिसिना जोंनि केरेक्टारनि गेजेरजों बा बाथ्रा बुंनायनि गेजेरजों जोङो मोनसे क्लेश फैयो बाव जोंनि साननायनि गेजेराव माने सौदावलायनाय फैयो आरो। थ' आंनि बुंनाया बेनो जोङो मोनसे टपिकआ जे मोनसे पइन्टआ जुदि जोङो सोरनिबा गोसोखौ नोङो जै खालामनोब्ला देरहानोब्ला बै मानसिया मा लुबैयो बिनि सायावसो जोङो मावनो नाजानांगौ आरो बै मोननो लुबैनायखौ बिथाङा बोरै मोनगोन जोङो बेखौ हेफाजाब होयोब्ला निस्सय जोङो बै मानसिनि गोसोखौ जोङो देरहानो हायो आरो। दा आं बाव मोनसे फिसा एग्जाम्पल लाबोनो सानदों जे सानै मानसि सानसेखालि मा जाबाय बेयाव मानसि जा बा जुनार जा बायदिसिना माने जिउआरिनि माबानि बेलायाव बेफोरो जायो। सानै मानसिया ओरैबायदि आरो मोनसे गामिनिफ्राय बा मोनसे जायगानिफ्राय मासे मोसौ फिसाखौ मोनसे गामियाव आरो गलिसिम लाबोनो थाखाय सानै मानसिया मोसौ फिसाखौ मा खालामदों मोसौ फिसा आरो बिदिनो गाइखेर जायो बिमानि बे गाइखेर जानाय मोसौ फिसाखौ गलिसिम लाबोनो थाखाय सानै मानसिया मा खालामबाय नारा नाथा नाजादों आरो ओरैबायदि नाजादों जे सासेया गोदोनायाव दिरुं खाबाय आरो सासेया बै मोसौ फिसानि खिबुआव नारदों। दा जेब्ला नारो सासे बोदों सासेया नारदों बेवहाय मोसौ फिसाया थाबायाखै। मानो थाबायाखै? बे थाबायैया जाहैबाय मानो थाबायो बे नारा नाथा नाजादों थेवबो बिसोर सानै मानसिया हायाखै। दा बे हायैनि खारना मा? दा बेयाव सासे मानसिया गोजाननिफ्राय नाहरनानै मिनिगासिनो बिसोरखौ जाय गियानि मानसि मोनसे बेहा साननाय दं आरो जोङो जे मासे जुनारनि गोसोखौबो जोङो बोरै देरहानो हायो। दा बिनि बेलायाव बै सानै मानसिखौ नायनानै बिथाङा सासे मिनिगासिनो दं जे हाब बिसोरो ओरैबायदि साननो हायाखै जे बै जुनारा मोसौ फिसाया मा लुबैदों बिसोरो बेखौ होनो हायाखै बिसोरनि बै जुनारनि गोसो बायदि मावनो हायाखै बेखायनो खस्थ' मोनदों आरो लाबोदोंब्लाबो खस्थ' मोनदों। नाथाय गलिसिम सौहैयाखै आरो थेवबो ससे लाबोनो हादों।
दानिया बै जाय मानसिया नाहरनानै मिनिगासिनो दंमोन बियो थांनानै बुंहैबाय नोंसोर बिदिजों लांनो हानाय नङा। बे मा खालामबाय थांनानै नै गावनि आसिखौ मा जाबाय मोनसे आसि मोसौ फिसानि खुगायाव होनानै मा खालामबाय खुगायाव होनानै मोसौ फिसाखौ आरामसे मा जाबाय गलिसिम बोबोनो हादों आरो। दा माब्रै हाखो बेलाय मासे मोसौ फिसाया बेयो जेबो बुजिया नोङो बेखौ बिसिनि गोसोनि उल्थायै जोङो गोदोनायाव खानानै बा खिबुआव नारनानै लाबोनाय जादोंमोन नाथाय हायाखै। दा बे मा खालामबाय थांनानै दुरुंबो खायालासिनो मा खायालासिनो मोसौ फिसानि खुगायाव डाइरेक्ट आसिखौ सोनानै मा खालामबाय बोबोबाय गलिसिम आरामसे लाबोनो हाबाय। दा बै मानसिया मोसौ फिसानि गोसोखौ देरहानो हादों। खारना जाहैबाय जे बै मानसिया मोसौ फिसाखौ स्टाडि खालामदों बुजिदों जे मोसौ फिसाया मा लुबैयो। दा बेखौ बुजिनानै बिथाङा मावनो हाबाय मोसौ फिसानि खुगायाव आसि सोनानै। दा जों साधारन सुबुङा हयथ' बेफोरखौ जायफ्रा बुजिया जोङो बै मोसौनि माखासे आखुफोरखौ जोङो बुजिया बा जोङो साननो हाया बिसोर जुनारफ्रा मा लुबैयो बिसोरनि केरेक्टारा माबायदि बेखौ बुजियाव हयथ' बैफोरबायदि जाथाया जादों। आरो थिग बेबायदिनो जोङो मा खालामनो हायो जोङो मानसिफोरनि बेलायाव जोङो सासे मानसिया गाज्रि खामानि मावदोंब्ला जेन'बा सासे मानसिया सिगारेट सोबदोंलायनो सिगारेट जा थांखु जा दा बै सुबुंखौ जोङो जुदि मोजाङै नोङो जिउआव थुलुंगाखांहोनोब्ला बेखौ बै गाज्रि खामानिनिफ्राय बा सिगारेट सोबनायनिफ्राय जोङो नागारहोथारनोब्ला नैबे मोनसे पइन्ट दङनो जे जायखौहाय जोङो साननो गोनां हयथ' जानोबो हागौ बेबायदिनो जायो खोमा जे ओरैबायदि जाबाय सासे मानसिखौ सिगारेट सोबनोब्लानो सिगारेटखौ सोबगा होनोब्ला बै मानसिखौ जोङो डाइरेक्टलि जोङो नोंनि साननाय बायदि नोङो सिगारेट सोबनो मोना जुदि बेबायदि बुङोब्ला बै सुबुङा सिगारेट सोबनायखौ नागारनाय नङा होननानै बुङो। बिनि सोलायै जों मा खालामनांगौ होननानै बुंदों जे जोङोलायनो बिनि सोलायै ओरैसो बुंनांगौनो जे सिगारेट सोबोब्ला मा मा खहा जायो आरो बबेयाव नोङो सिगारेट सोबनायनि दारै नों जाफुंनाय नङा जों बेखौसो नोजोर होनानै बै सासे सिगारेट सोबनाय बा सिगारेट सोबग्रा मानसिखौ जोङो बादा होनो हायो होननानै बुंदों। थ' आंबो सानदों बिनि सायाव आङो मोनसे लेखायाव मोनदों जे हाउ टु इनफ्लुयेन्स पिपल बा हाउ टु विन पिपल नैबे मोनसे लेखा दङ आं जायखौहाय दा फरायदों। दा बेयाव बे बुंथिया दं आरो आङो बेखौनो सानदों नोजोर होयोब्लाथ' नंगौ नाथाय जोंनि समाजाव दा मा जायो जोङो डाइरेक्टलि जोंनि उन्दै गथ'फोरखौ जोङो जुदि गाज्रि खामानि मावनाय नुयोब्ला डाइरेक्ट बिसोरखौ मा खालामो जोङो प्रटेक्ट खालामो आरो प्रटेक्ट माने जोंनि बोलोजों माखासे पानिशमेन्ट बा बायदिसिना होनानै जोङो समाजाव बैफोरबायदि गाज्रि खामानि मावनायनिफ्राय जोङो मा खालामो प्रटेक्ट खालामो डाइरेक्ट माने बादा होनायनि जोंनि साननाय हनाया डाइरेक्ट बिसोरखौ होबथानाय जों बोलोजोंबो होबथागोन रावजोंबो होबथागोन आरो बायदिसिना आखुथाइजोंबो जोङो होबथागोन आरो नाथाय आंनि बे मोनसे बाथ्राखौ सानोब्ला जे जोङो सिगारेट सोबग्रा मानसिखौ जोङो सिगारेट सोबनाया मा मा जाहैनो हागौ बेजों मा मा खहा जाहैनो हागौ मा मायाव जाफुंनाय नङा नै बिनि दारैसो जोङो साननो थिनोब्ला बै बेलायाव जों जायखौहाय दिनै समाजाव मावगासिनो दङ बेयाव एसे गोरोबलायैखौ आङो नुहुरदों। दा जोंनि गेजेराव गोबां खामानिफोर दङ दिनैहाय जोंनि इयुन जेनेरेसना इयुथ्सफ्रा खामानि मावो दिनै माखासे गाज्रि खामानिफोर जायखौहाय समाजाव बेरेखा होननानै जोङो बुङो गामियावनो जा बा न'खरावनो जा बैफोरबादि मावथाइफोरनिफ्राय जोङो गोजानाव दोननोब्ला हयथ' नैबे दहाय आं बाथ्रा बुंनाया बियो गोरोबाखै आरो दा जों बिनि सोलायै जोङो गुबुन मोनसे आइडिया दिहुननो हागोन जे सासे हाइ स्कुल फरायनाय गथ'आ बा एम इ स्कुल फरायनाय गथ'आ बैफोरबायदि खामानियाव इनभल्भ जायोबा जों बेखौ बोरै होबथानो हयथ' बिनि सायाव जोङो माखासे बिजिरनाया गोनां आरो जे बेबायदि इयुथ समाव लाइमोन समाव माखासे खामानियाव गोबां गोसोआ थाङो मावनो नाजायो जेखौ मोजां मोनो बेखौ मावो दा बैफोरनि बेलायाव जोङो डाइरेक्टलि दहाय आङो जे होनदों सिगारेट सोबग्राखौ सिगारेट सोबनो मोना होननानै डाइरेक्ट जोङो प्रटेक्ट खालामनो बा होबथायोब्ला बेवहाय दुखु मोननाया हयथ' फैगोन जोङो बेनि सोलायै मा खालामनो हायो माखासे
मा होननांगौ बेखौ सानस्रिजों बा सान्थौजों बा बुंथाइजों माखासे गियान माखासे अल्टारनेटिभ जोङो वे दिहुननानै बा लामा दिहुननानै जोङो बिसोरखौ बुजायनो नाजायोब्ला हयथ' साबसिन जागोन आं बेखौ नुहुरो दा आंनि साननाया बेनो जे आंनि टपिकआव जेरैबायदि बुंदों जोङो हयथ' निस्सय खालामनो हागोन जोङो बै गथ'फोरनि सायाव गथ'फ्रा जेरोखोम लुबैयो बैनि सायाव जोङो बिसिनि सिटुएसन बिसिनि माबायाव पजिसनाव बिसिनि जायगायाव थानानै बिसिनि प्लेसाव जुदि सासे गथ'आ गाज्रि मावदोंबा मानो मावदों जोङो बेनि आसोल जाहोनखौ बुजिग्रोनो नाजानायासो मेन सलुसन खालामनायनि लामा जाहैनांगौ आंनिब्ला दा बिनि बेलायाव बेखौनो बुंनो सानबाय जे आंनि टपिकआ दिनै जायखौ बुंदों हाउ टु इनफ्लुयेन्स पिपल बा हाउ टु विन द पिपल नै जोङो सुबुंफोरखौहाय बोरै देरहासारनो हायो सुबुं मानसिफोरखौहाय जोङो बोरै देरहानो हायो बा मानसिफोरनि गोसोखौ जोङो बोरै देरहानो हायो बा नोंखौ मोजां मोनहोनो हायो बेनि आसोल पइन्टफ्रा बे आरो जे जोङो मा खालामनांगौ होनदों जे बै मालाय सुबुंनि जायगायावसो जोङो थानानै जोङो नायनांगौ जुदि नोङो सोरनिबा गोसोखौ देरहानो सानदोंब्ला बै मानसिया मा लुबैदों आरो बेनि लुबैनायखौ बोरै मोनगोन नै जोङो बेखौसो नायनानै बैनि गोसोखौ जोङो देरहानो हायो अब्ला जाय मानसिया बिदि खालामनो हायो नै बैसो मानसिफोरनि गोसोखौ देरहानो हागोन मोनसे आङो नैबाव दङ सासे प्रफेसर बुंनाय बाथ्रा बे जाहैबाय प्रफेसर अभारस्ट्रिट होननानै बुंदों बेनि एडभाइस आरो फार्स्ट इउ एरोस in the other person and eager to want माने फार्स्टआव नोङो गुबुन मानसिनि गोसोआव मा ओरैबायदि गोसो जानायसो सोमजिहोनो नाजानांगौ बा सोरजिनो नाजानांगौ he who can this has the whole world with him जाय मानसिया बिदि खालामनो हायो जे मालायनि गोसोआव लुबैनाय हास्थायनाय बा खामानि मावनायनि मोनसे थुलुंगा लाबोनो हायो बै सुबुङा बा बै सुबुंजोंसो सारा मुलुगानो थांगोन जाहैदों and he who cannot walks a lonely way जायफ्रा बिदि खालामनो हाया मालायनि गोसोआव बा गुबुननि गोसोआव मोनसे गोसो जानाय माने मोनसे एखेबारे गोसो जाथाबनाय जाय लाबोनो हाया बै मानसिया मा खालामो मा जायोनो lonely way walks a lonely way माने हारसिङै बियो लामा हान्थिनांगौ जानानै फैगोन थ' बाथ्राया बेनो जाबाय बे प्रफेसरनि बाथ्रा बियो अभारस्ट्रिट सासे प्रफेसर बिथांनि बे बाथ्रा बुंनाया फार्स्ट इउ एरोस in the other person and eager to know he who can this has the whole world with him and he who cannot walks a lonely way नै बे बाथ्राया खोब साननो गोनां बाथ्रा आरो जाय मानसिया मालायनि गोसोआव मोनसे लुबैनाय बा हास्थायनाय सोमजिहोनो हायो बेजोंसो सारा मुलुगनि मानसिया थाबायफागोन आरो सासे ग्रेट लिडार जानोब्लाबो नैबे थट्सआ थानांगोन आरो जाय सासे लिडारा नैबे थट्सखौ गावनि फलोवारफोरनि सिगां गोसोआव लाबोनो हायो बियो सासे ग्रेट लिडार जागोन भिजनारि लिडार जागोन आरो गोबां फलोवार्सफोर बेहा सोमजिगोन आरो जायफ्रा बेखौ खालामनो हाया he walks a lonely way होननानै बुंदों माने बियो हारसिङै जिउआव थाबायनांगोन आरो दा लोगोफोर how to win the people नैबे टपिकनि सायाव आङो बेखिनि बुंथिखौ बुंबाय हयथ' जानांगौ नोंथाङा बुजिबाय आरो बहाबा बुजियाखैब्ला नोंथाङा सोंहरनो हागोन आङो इयुननि टपिकफ्राव जाहाथे सोसननो हायो दा आंनि बे हाउ टु विन द पिपल हाउ टु इनफ्लुयेन्स द पिपल नैबे बाथ्रानि सायाव बे टपिकनि सायाव बुंथिनाया बेखिनि स' नोंथाङा बुजिबाय जानांगौ थेंक इउ बुजिदोंब्ला लाइक खालामदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम बुजिदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामनो हायोब्ला खालाम आरो बेजों लोगोसे मोनसे खावलायबावनाय आङो खावलायखागोन नोंथांनि सायाव नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनायनि जाहोना बेनो जे सासे साधारन आं बायदि मानसिया बेफोरबायदि टपिकनि सायाव इयुनाव भिडिअ खालामबावनो हायो जेन मोनसे बोलो हो
गोसोआव बोलो हो जाहाथे आङो गोदान गोदान बेबायदि टपिकनि सायाव भिडिअ खालामबावनो हायो नोंथांनि साबस्क्राइब खालामनाया आंखौ बोलो होगोन आरो बोलो होनायजों लोगोसे हयथ' आङो नोंथाङा हास्थायनाय बायदि बा नङाब्लाबो सोरबा जोंनि इयुन जोलैया हास्थायनाय बायदि हयथ' माखासे टपिकफोरा जाहैगोन आङो बेखौ मिजिं खालामो आरो नोंथांनि साबस्क्राइब खालामनाया आंखौ बोलो बांहोगोन आरो बेफोरबायदि टपिक बा स्ट्रं मोनसे मेसेज जोंनि इयुथ्सफोरनो होनो थाखाय बा इयुन जेनेरेसन बा जोंनि जायफ्रा बैफोरबायदि माखासे खोथाखौ मिथिया बैफोरनि थाखाय आरो स' थेंक इउ नोंथांनि सायाव भिडिअखौहाय नायनायनि थाखाय साबायखर जासिबाय आरो गोजोन्थों खुलुमबाय